गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 2 अक्ट'बर। दिनैनि साना भारतनि थाखाय गोनांथार जारिमिनारि सान। दिनैनि सानावनो माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि गोथार जोनोम 1869 मायथाइनि 2 अक्ट'बराव माहारिनि बिफा महात्मा गान्धीया गुजरातनि परबन्दराव जोनोम जादोंमोन। ब्रिटिश खुंथायनि सिङाव थांनाय भारत हादरखौ उदां खालामनायाव महात्मा गान्धीनि अहिंसा सोमावसारनाया हादरखौ उदांस्रि मोननायाव हाजासे बिहोमा जगायदोंमोन। भारत उदांस्रिनि थाखाय महात्मा गान्धीनि बिहोमाखौ बुंनानै फोजोब हाया। बेनिखायनो बिथांखौ माहारिनि बिफा बिमुं होनाय जादों। दिनै हादरनाङै महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ गान्धी जयन्ती सान फालिदों। दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि मुंदांखा नेशनेल पार्क मानासखौ बेखेवबाय। दावबायनो गोसो गुदुं सुबुंफ्रा मानासाव फिन दावबायनो हासिगोन। मैया बिटिआर हाग्रामानि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मानास नेशनेल पार्कखौ बेखेवना होबाय। मख'नो गोनांदि मानास नेशनेल पार्कआ मोसानि थाखाय बुहुमदांखा आरो बेवहाय भारतजों लोगोसे गुबुन हादरनि दावबायारिफ्रा मानासाव दावबायफैयो। मानास नेशनेल पार्कखौ बेखेवनाय बुब्लियाव बिटिसिनि हाग्रामानि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे हाग्रा रैखाथि मावसुमा आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लानानै बिटिआर हाग्रामानि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया मानासाव फिन सिगांनि बायदिनो दावबायफैगोनखौ मिजिंथिदों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै खुंनाय मिरु एफसि नैथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय 2023खौ दिनै 2 अक्ट'बर 2023 खालाराव सनितपुर जिल्लानि बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवनो थि खालामबाय। मख'जाथावदि मोनब्रै जन फारियै बाक्सा, सनितपुर, खोला कामरुप आरो गलाघाट जिल्लायाव खुंफुंनो लानाय जोलुर बादायलायनायाव गासै मोन 9 जिल्ला आफादफ्रा बाहागो लागोन। बर' बिजों आरो बर' हारिनि थाखाय गेदेर खैफोद फैदों। बिटिआरनि सोलोंथाइ आरो फरायसालिनि थाखाय जोबोद दुखुनि खौरां। बिटिआरआव 2044 फरायसालिखौ आसाम सरकारा फोथैनो थिरांथा लाबाय। बिटिआरनि थैनो गोनां फरायसालिनि अनजिमाया उदालगुरि जिल्लायाव गं 517, बाक्सा जिल्लायाव गं 520, चिरां जिल्लायाव गं 420 आरो क'क्राझार जिल्लायाव गं 587। जुदि बे माखासे फरायसालिया थैमानो गोनां जायोब्ला बिटिआरनि टेट उथ्रिनाय माखासे लाइमोनफ्रा बबेयाव थिसनथाइ मोनबावगोन? आनजादै बैफोर फरायसालिफ्राव भेकेन्ट पस्ट दंलाबायमोन। फारसेथिं बे गोथै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ खम फोरोंगिरि थानाय फरायसालिफ्राव रानलाना थिसनजोबगोन आरो पेन्सार स्कुल प्रभिन्सियलाइज खालामनो खोथा होनायफ्रा बोरैहाय जाफुंबावगोन, जेराव गोबां पेन्सार स्कुलफ्रानो नांगौ जखानि फरायसायानो गैया। थारैनो बे खौराङा बर' हारिखौ बांसिन साननो गोनां खालामदों। मख'नो गोनांदि बिनि सायाव बर'नि बिटिसि खुंथाय माहारि आफादफोर आरो मेलेमजिबिफोरा मा राहा लागोन उननि समावसो मिथिनो मोनसिगोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गोनांथार समाव लानो हानाय फोथायथाव ट्रास्टेड ब्रान्च लन एपनि आपडेट लाबोदों। नोंथांमोना गोनांथि समाव खम सुदावनो ब्रान्च मबाइल एपनि गेजेरजों मोननैसो डकुमेन्ट होनानै अनलाइन एपनि गेजेरजों लनखौ लानो हागोन। जेराव बे एपआव लाख लाख सुबुंफ्रा खम सुदावनो लन लागासिनो। नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला डाउनलड खालामना लनखौ लानो हागोन। गिबियाव नोंथांमोना खम बिबांनि लानो हागोन, उननि समाव बांसिन मोननो हागोन। एप लिंकखौ डिसक्रिपसनाव होबाय, गोनां जादोंब्ला डाउनलड खालामदो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव राजखान्थिनि गुदुं बार। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय दानिफ्रायनो बिपिएफ दोलोआ गोख्रों साखाफारा जादों। उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव ब्लक कमिटि बिपिएफ राजखान्थि हान्जानि गेदेर जयनिं हाबाफारि। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय 1,600 बांसिन सुबुंफ्रा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि महिरंग फावथिनासालियाव बिपिएफ दोलोआ जयनिं हाबाफारि लादों। बिपिएफनि गेदेर जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो। इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव जयन जानाय बिथांमोना इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायनि सायाव गोख्रों अजद होदों। बिथांमोना बुंदों इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाया बिटिआर आरो बर' हारिनि थाखाय खैफोद गोनां। बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ नागारना बिपिएफ दोलोआव जयन जायो। बे जयनिं हाबाफारियाव
BTSनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाहागो लायो। UPPL VS BPF आरो लोगोसे बायदि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय 1,600 बांसिन सुबुंफ्रा BPF राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों होनना BPF दोलोनिफ्राय फोरमायो। सोरखारनि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानांनायनि खुद्रित सारदों नागापुर ओनसोलनि आइजोफ्रा। तामुलपुर जिल्ला नागापुर ओनसोलनि गोबां आइजोफ्रा खुद्रित सारदों। सोरखारनि अनसुंथाइनिफ्राय जानगाराव थानांनायनि खुद्रित सारदों नागापुर ओनसोलनि आइजोफ्रा। दिनै नागापुरनि रेगे रेगां पिअ बेन्दोंआव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा ज' जानानै गावसोरनि जेंनाफोरखौ मावफुंनो थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामदों। गाहाय नागापुर गामिखौ रेभिनिउ भिलेज खालामनांगौ। पानि थांखि लामानिफ्राय नागापुरसिम थांनाय लामानि मटंगा दैमानि सायाव दालां लुफुंनांगौ। नागापुर हालामनि लामाफोरखौ पाक्का लामा खालामनांगौ। सोरखारनिफ्राय सफैनाय अनसुंथाइफोरखौ मावफुंनांगौ। माइनाव स्रां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो BTS सरकारा होनाय 75,000 रांखौ होनो नांगौ होनना दाबि खालामदों बिथांमोना। मख'नो नांगोन दि मटंगा दैमानि सायाव दालां गैयैनि फरायसाफोरनि हान्थिनाय आरो बेरामि सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय बायदियाव गोबां जेंनाजों भुगिबोनांदों होनना बिथांमोना बुंथियो। बेनिखायनो सोरखारा बेफोरबायदि खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय बे ओनसोलनि आइजोफ्रा खुद्रित सारनायजों सोमावसारदों आरो गावसोरनि दाबिफोरखौ दैखांदों। बिटिआर खुंथायाव थानाय UPPL दोलोआ गेदेर जयनिं हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्लानि दतमा BTC बियाबनि सिङाव थानाय रामफलबिलाव UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारियाव बाहागो लायो BTSनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया। गुबुन गुबुन आफाद गौथुमनि 300 मददगिरिफ्रा UPPL दोलोआव जयनिं जायो। क'क्राझार जिल्लानि रामफलबिलाव UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि। गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों। क'क्राझार जिल्ला क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स स्लाटजों लोगोसे BTRनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा। खियाजुलि साहा बागाननि गेलेग्रा फोथाराव आदिबासि हारिनि खरम फुजाया गाजा गोमजायै सोलिगासिनो। आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघालआ बाहागो लानानै खरम दालि फुजा खालामनानै आदिबासि हारिनि झुमुर मोसानाय नायो। आबादजों सोमोन्दो गोनां आदिबासि हारिनि गोथार फोरबोनि समाव हादोरसा सोरखारा बागाननि मावदांसाफोरनि बेथनखौ दानालासि सानसे बन्द फोसावनायाव आदिबासि हारिनि सुबुङा गोजोनदों। दुखुनि खौरां, फिन आरोबाव मासे मैदेरनि जिउ खहा। मोब्लिबजों सौदावनानै मासे मैदेरनि दुखुनांथाव जिउ खहा। गसाइगाव सेन्ट्रेल रेन्जनि सिङाव थानाय बर'न नोगोराव सोमजिदों बे जाथाया। आबाद फोथाराव मोब्लिब तार सोंना दोननायाव मैदेरा सौदावना जिउ खहा जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिया माब्ला खौसे जागोन? बे मोनसे गेदेर सोंलु। बर' हारिया बिटिआरावबो खौसे नङा आरो बिटिआरनि बायजोआवबो बर' हारिया खौसे नङा। बेनि रोखा फोरमानखौ मोननो हादों। बर'नि गेजेरावनो न'खर दावहा। बिटिआरनि बायजोनि मोननै गोख्रों माहारि आफाद UPPL आरो UPPFनि गेजेराव गोख्रों दान्थे बिदान्थे सोमजिदों। धेमाजि जिल्ला UPPFआ थांनाय 30 सेप्तेम्बर खालि UPPFनि आफादगिरि डक्टर गाम्बारू मोसाहारिनि सायाव खौरांगिरि मेल खुंनानै खौथि रां जाख्ल'नायनि गोख्रों अजद होदोंमोन। धेमाजि जिल्ला UPPFनि लेङाइ आफादगिरि मिथिसार नार्जारिया बेनि हेंथायै फिन खेंफोरथि होदों। मैया धेमाजि जिल्ला UPPFनि लेङाइ आफादगिरि मिथिसार नार्जारिया रोखा खालामदों दि UPPFनि गासै अजदआ नंखाय होनना। डक्टर गाम्बारू मोसाहारिखौ UPPFआ पलिटिकेल षड्यन्त्र खालामना मार्डार खालामनो नाजानायनि गोख्रों अजद होदों। CM भिजिलेन्स टीमआ डक्टर गाम्बारू मोसाहारिनाव रां जाख्ल'नायनि जेबो फोरमान मोननो हायाखै।